Hello guys, so आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोरनै दायो नै आङो मोनानि ओंख्रिखौ संनो नागिरदों आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो दे दायो आङो अरदाबाव संगोन आरो गेसा जोंना नै जोंहा फिसा फिसा जोंनो नालायथो बेखायनो आङो अरदाबाव संनांसिगोन आरो दिनै अरदाबाव संनोसै आङो अर जरायग्रोबाय नै लोगोफोर अरा बाथाय जोंनो नागिरा दे आंजों जोंबायहाय आंना नै अरा जोंबाय साराय जानोसै एबार नै ओंख्रिया आङो दाउ बयलारजों दाउ बयलारजों टमेट'जों संगोन आरो नै ओंख्रिया खोमसि नुबायहाय थाव हरबाय नै थाव हरबाय आङो साराया दुंबाय आंखौ बानलु देबाय दाउ बयलारजों टमेट'जों संदो सुनोसै नै टमेट' हाना लागारबाय नै आङो अराबो जोंनो नागिराहाय रोंला माबा अरानो नै अरानो जोंनो रोंला गोदौबाय नै लोगोफोर ओंख्रिया आंना ओरै खाथियाव होलाय गोजौ होब्ला ओरै हो ग्रेभि जाखांबाय बेदरा खामलायसैहाय दै हरनोसै नै दै अरा जोंबाय लोगोफोर आङो दा मा होनो ओंखाम संना लाग्रोबावनोसै आरो ओंखाम ओरै ओंख्रि संगासिनो आङो ओमफ्राय दा नै बे गेसाव ओंखाम संनोसै आरो दाना गेसा जालायबाय नै दहाय जायाखैमोन खर' गाज्रि ओमफ्राय दाना जाफिनलायबाय आरो आं लागायना नायदोंमोन नालायथो जोङोना जोङा होननानै ओमफ्राय दा जोंफिनलायबाय आरो नै एसे खरानो ओमफ्राय दायो आङो गेसाव संसै ओंखामखौ दसे खोबना होबावनोसै लोगोफोर खोबना होबावबाय ओमफ्राय नै ओरै लोगोफोर ओंख्रिया आंना जि मोजां गोदौबाय नै मा होनो आङो दा गरम मस्ला दं आरो नै बेखौ एसे हरनोसै र' मस्ला मस्लि दं मिट मस्ला ना मा होनो बेखौ एसे हरनोसै आरो आङो खोमसि जाबायहाय ना खोमसि नुबाय दायो नै आङो दुन्दिया हरनोसै लोगोफोर दुन्दिया लोगोफोर नै दखानाव फैलायबाय आरो ओंख्रि ओंखाम होननानै आङो दा बिमाया बेयाव जिरायगासिनो दा देखायगोन आं र' न'नि दखान आरो बेयो नै माइआ होयो आरो जोंना बिमाया ओरै बिनानाव उन्दैसिना जोंना मबाइल नायगासिनो बिनानाव उन्दैसिना जा लाजियो बिनानाव थायो आरो बिनानावजों माजों थायो आरो बांसिनानो दखानाव जोंहानि न'नि दखान नै लोगोफोर ओरैबायदि हाद्रि जायो ओमफ्राय नैबे लामाजों ओरै हाद्रि जायो ओरैबायदि ओंखायनो नैबेखौ खुलियाखै आरो दखाननि नैबे दरखौ खुलियाखै हाद्रि जायोना
ओमफ्राय नै जोंहा ज'नो मा बाबा आं ज' ओंखाम जाबाय आरो नै जोङो मोनानि ओंखाम ओंख्रि जि मोजां मा होनो बिमाजों रायलाय जाबाय थाबाय आरो आं नै ओंखामखौ जोंहा न'आव माइ हादों नालायथो बेखौनो सोंबाय आं बेसे बुरजा हाखो होननानै ओमफ्राय बिमाया खोन्थाबाय आरो माजों आंजों ओंखाम जागासिनो जोंहा नै मोखा जाजोबबाय ना माइ हानानै ना आयौगासो होनदों मोखा जाला गोजोनबाय बिमाजों रायलाय ओंखाम जानानै ओमफ्राय आंहा नै जाखांबाय आरो ओमफ्राय जाखांनानै दायो दै लोंना लाबाय आङो दै लोंखांनानै ओमफ्राय बिमाजों एसे रायलायबाय थाबाय आरो आङो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर सोरबाफोर गोदान नायदोंब्ला स' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय